दिनै साम' हाथाइ प्राइमारिनि बेन्दोंनि सिङाव थानाय एपिपिनि दैदेनगिरि, एपिबिनि दैदेनगिरि गाहाय नेहाथारि मानगोनां दुर्गेस्वर रामसियारि बिथांजों लोगोसे सा 12 एपिपिनि सोद्रोमाफ्रा जोंनि इउपिपिएल दोलोनि जिखिनि नेमखान्थिफोर बा जोंनि मानगोनां प्रमद बर' बिथांनि जिखिनि आदर्श, बे आदर्शखौ मोजां मोननानै बिथाङाजों जों जइन जाफैदों। बिनि थाखाय आं गिबि गिबियावनो बिथांमोनखौ जोंनि दोलोआव बरायनानै लाग्रोनाय जाबाय आरो आसा खालामो जोंनि कख्लाबारि समस्थियाव गुबुन गुबुन दोलोनि गोबां दैदेनगिरिफ्राबो जिहेतु जोंजों दा आथिखालाव रायलायबाय दं, गोदोर गोदोर बिपिएफनि दैदेनगिरि, गेदेर गेदेर एपिपिनि दैदेनगिरि आरो गुबुन गुबुन दोलोनि दैदेनगिरिफ्रा जिएसपिनियाबो गोबां सावरायबाय दङ। आं आसा खालामो खम समनि गेजेरावनो कख्लाबारि समस्थियाव गुबुन गुबुन दोलोनि दैदेनगिरिफ्रा निस्सय गोबां जइन जागोन आरो बे जइन जानायनि उनाव जों बेखौ रोखा खालामनो हायोदि जोंनि कख्लाबारि समस्थियाव गुबुन गुबुन समस्थिनि बायदिनो जोंनि कख्लाबारि समस्थियावबो इउपिपिएलानो देरहागोन। गासै साबेसे जइन जादों? दिनै सा 12 एपिबिनि दैदेनगिरिफ्रा जइन जादों। आं जोबोद गोजोननाय मोनदों गाहाय नेहाथारि बिथाङानो जइन जानायनि थाखाय। आसा खालामो बिथांमोनजों सावरायनायनि गेजेरजों जों नैबे साम' हाथाइ भिसिडिसिखौ बा जोंनि समस्थिखौ जों जौगालांनायनि जिखिनि मावफारिफोर सावरायनायनि गेजेरजों गुबुन गुबुन समफ्राव मावलांगोन होननानै जों मिजिंथिना लानो हायो।